फानजारिनि मोसा नाजायाखै रावबो नोंखौ उदां खालामनो। नोंनि सिमां नोंनि मिजिं बुजियाखै नोंनिनो आंगो बिदा फंबायफोरा। हनै गुदुं सिङाव हाबसोना थाग्रा सियालफोरा नोंखौ उदां खालामनो गिदों। थारैनो फानजारिनि मोसाया उदां जाबोला सेख' जागोन जोंनि बेदरा। साननाय दङ गुदुं सिंनि सियालफोरहा। हारि उदांस्रिनि लामा नोंनो दिन्थिदोंमोन। खौसेजों आगान सुरनो नोंनो फोरोंदोंमोन। नाथाय गुबुनफ्रा उदांनि थानसालियाव रंजाबाय आन्दोआव नों हारसिङै हांमा सुरनांबाय। फानजारिनि नों मोसा उदां जानो होआ नोंखौ सियालफोरा। सेख' जागोन जोंनि आदारा साननाय दङ बिसोरहा। खन्थाइ मुलुगखौ मोजां मोनग्रा आंनि आंगो लोगो नोंथांमोन, बे खन्थाइ आवरायनायनि सायाव माबाफोर गोरोन्थि नुदोंब्ला आसि दिन्थिनानै कमेन्टआव खिन्थाहर। आरो जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब, लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामनानै होनो दाबाव, जाहाथे आंनि गोदान गोदान खन्थाइ आवरायनानै आपल'ड खालामनायखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगां मोननो हानाय बादि।